खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो दुलाराय बर' हारिमुखौ मोजां मोनग्रा अराय रायजो राजा आरो लोगोसे इउटुब चेनेलखौ नायगिरि गासिबो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनायजों लोगोसे नार्जारि ब्लग चेनेल दिनै नोंथांमोनखौ बरायफिनलायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ थ' दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय बे भिडिअआनो जाहैबाय हाबा मोनसे दङ बे हाबानि थाखाय मोनसे मण्डप साजायगासिनो दङ जाजोबथ'वाखै लासैनो जागोन आरो लोगोसे सिजौ गायसननाय हाबाफारिबो दङ सिजौखौ लाबोगासिनो दं गायसनसिगोन दा जोङो लाहार फाहार खालामबाय सिजौ गायसननो थाखाय गासिबो लाहार फाहार जाजोब्बाय मण्डपखौ साजायगासिनो दङ जाजोबाखै हाबानि थाखाय दा साजायग्रा बिथांमोनहा साजायगासिनो दङ मण्डपखौ साजायगासिनो दं बिथांमोनहा नोंथांमोना बिदिखौ नायलांबाय था सिजौखौ लाबोनाय जाबाय सिजौखौ गायसनसिगोन दा मण्डप साजायग्रा बिथांमोना मण्डपखौ साजायगासिनो दङ बिबार हाग्रा बिथांमोनानो बिसोरनो बिथांमोना जोबोद माने मोजां खामानि मावदों जोंना सिजौ गायसनग्रा गोथारि दौरि दौसिफ्रा सफैबायानो सिजौ लानानै दसेनि उनाव जों सिजौखौ गायसनसिगोन नैबे गोदानै दुमनाय जायगायाव सिजौखौ बेयाव गायसनगोन जोंहानि गासिबो लाहार फाहार जागासिनो दङ लाबोबायना जोंना नै सिजौखौ लाबोबाय सिजौखौ गायसनसिगोन गायसननाय हाबाफारिखौ जागायसिगोन सिजौखौ लाना फैबाय गिदिंनायनि मोनसे हाबाफारि दङ एबा आसार खान्थि दङ बिथांमोना गिदिंगासिनो गिदिंखांनायनि उनाव सिजौखौ गायसनगोन जै बर' हारिनि जै बोराइ बाथौनि बरायगासिनो दं सिजौखौ गोदान बेरा दुमखन्नाय सिङाव गायसननो थाखाय सिजौखौ बरायगासिनो दं सिजौखौ दाननानै लाबोबाय बिथांमोनहा जय बर' हारिनि जय सिजौ गोदान गायनायनि बिथांमोना मण्डपखौ जोबोद मोजां साजायगासिनो दङ जाजोबाखै दसेनि उनाव जाजोबसिगोन नोंथांमोना आरो मण्डपखौ आबुङै नुसारनो मोनगोन दसेनि उनाव मण्डप साजायनायखौ नोंथांमोना दसेनि उनाव आबुङै नुसारनो मोनगोन बिथांमोना साजायगासिनो दङ बिथांमोना सिजौ गायसननाय एबा गायनाय मोन्थोरखौ रायसनजेनबाय बयबो ज' जानानै दिनैनि बे गोथार समाव नों बिफानि गोथार
नेरसोन महरै हांसो सिजौ बिफां गायनाय जानोसै हे आफा आनान गसाइ दिनैनिफ्राय नों बेयावनो जोंखो अरायसम नुजाफैनानै जेब्लाबो दुब्लियाव नायसोनानै जोंनि जिउआव आगोर होनांगोन आफा नों बयनिबो दहा हे आफा इसोरनि गोथार दिनै मोजां सावगारि आइ बिथिंनिफ्राय सदा बेखौ जोबोद मोजां नुदों बे फाग्ला बिदिनो जायो जायोगा Mana thai dia lain ba? मानो जायाखै Tong lu ya thai. Ku lain ba? Abi be thai kam ho gna ma. बिथाङा दिनैनि मन्दप बनायनायनि गाहाय इन्जिनियार आरो बिथाङा नैबेनो Lumbai. अ बिथाङा बनायगासिनो दङ Nga phagla. Kadu kartono hunnagan malko mbas. Malkar hunnagan da hubai ni. Kartono hu. Pagala pagalin jaisran hungala betangale bibin ni do binu ko gina na. आबुङै जासारथ'वाखै दसेनि उनाव आबुं जासिगोन नोंथांमोनहा नैबे मन्दपखौ Jabai na. नायनानै ला नोंथांमोनहाबो नैबे मन्दप बानायनाय आदब खायदाखौ बाहायनो हागोन नोंथांमोना नायनानै बे जि माने आदब खायदा बाहायदों बे आदब खायदाखौ नोंथांमोनाबो बाहायनो हागोन Ay bisir mulai. Siap siap.